जारिमिना गावनो फैफिनो दुकुटिया निर्मल मोसाहारिनि नखराव खौरांगिरिफोरनि आगान थांनाय 2004 मायथाइनि 30 नभेम्बर खालि चिरां जिल्ला रनिखाटा पुलिस थानानि सिङाव थानाय सेनं सामुदैसा गामिनि थागिबि निर्मल मोसाहारिया इन्डियान आर्मिनि गुलिजों फेन्देयाव नांजाना गोलाव समनि थाखाय नोरजिया जानानै थायो आरो बिनिनो आंगो बिसि खुनजुला मोसाहारिया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो बेनिफ्राय निर्मल मोसाहारिखौ बिथांनि गोगो फाहामथायनि थाखाय आसामनि गुवाहाटी नोगोरमानि आर्मि देहा फाहामसालियाव 3 दाननि थाखाय लानानै थाङो मख'नो गोनांदि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय बे जाथाया निर्मल मोसाहारिनि नखराव मोनसे गानो रोङै गाराय एबा बावनो हायै जारिमिन जानानै थायो लोगोसे बिथां निर्मल मोसाहारिया फेन्देयाव गुलि नांजाना गोब्राब खामानि मावनो हायै जायो जायनि जाउनाव बिथांनि गोग्गो नखर खुंनायजों लोगोसे गथ'फोरनि फरायनाय लामायाव गिलिर जेंना जानानै थायो गोलाव समनिफ्रायनो नोरजिया जानानै गोबां जेंनायाव मोगा मोगि जाबोनायनि उनावबो दिनैसिम सरकारनिफ्राय अनसुंथाय मोननो हायाखै होन्ना खौरां बिजोंनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायो निर्मल मोसाहारिया बेनिखायनो जाहाथे दानि गोदान सरकारा बिथांनि दुखुथिया नखरखौ नायनानै सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाय मोननो बेखौ बिटिआर सरकारनिफ्राय गुरैयै खावलायहरदों बिदि बिदि दं गावदो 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 आंखौहाय बिदि खालामनो नागिरदोंमोन गावदो गावदो जेब्ला बिदि होनो अब्ला एकदम ओरै बबेजों आर्मि बे आर्मि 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 खारदेर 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 खारनानै ओरै खारबोबाय ओरै खारनो बोलो होदोंमोन खारनासै आंनि उसुंजों फैबाय आंनि उसुंजों फैनायावहाय जोंथ' फुङाव जि खाना असायबाय थादोंमोन खामानि मावहैनो होननानै थुलागारावहाय जोङो मोनसे सभायावहाय बन हैनो होननानै औ खामानि मावहैनो बेवहाय मा खालामदोंमोन फुङाव जि खांदोंमोन दाने सानैजों जों अर सुनानै सायलायदोंमोन सायनायखौ ओरै आंनिजों बेंनाया नायजोबदों ना आर्मिफ्रा बे दस्राजों बेंनायफ्रासो गावफैदोंनो जोंखौ गावनाया दा बे खारबोबाय नालाय आंनि हिनजावा साफुदोंनो थौ लानायानो मा जाखो होननानै दरखंजों थाना नाहां जानायावनो बिसोर गावबाय आंबो जिखांदोंमोन मा जाखो होननायावनो असेयावनो जिखांनायजों लोगोसे गावबाय आंखौ दानिया बुरियाबो गावजानानै आंनिया बिसा गिदिंनानै गोलायबाय आंनिबो आथिङा बायबाय बन गावनानै आंनियाव गुलि गथाम नांबाय आथिङाव गदनै जान्जियाव गदसे नांबाय आंनिबो आंथ' बिसिनो मय मय नांदों मिथियाखिसै गुबुनफ्रासो खिथाबाय आङो उथुमाय मा मा नांदों उथुमायनि गाहायावबो उथुमायावबो बिबो गलायदों होननानै आरो दानिया जेब्ला बिदि गावबाय फिसाजोआ आंनि सासे 12 बोसोरल'खामोन देरसिना फुङाव जिखांनानै लेखा फरायदों दाने बिमा बुरै दंमोन मा जाखो आं गाबख्रबाय थाला मा जाखो होननानै बिसोर नायफैबाय नायला बिदिसो मा जाखो होनना आंखौ माबाबाय अब्लासो बिसोर आंखौ फैनानै नायफैबाय दरखं जारिमिफ्रा नों इन्दि बेंखा नों इन्दि बेंखा होनबाय थाबाय आंखौ आंथ' इन्दि बेङा आं बे न'नि मालिकसोमोन आंखौ नोंसोरसो गावदों मा दायनि गावखो आंखौ आं मा मावदोंमोन नोंसिनि होननानै आं जेब्ला आर्मिफोरखौ बिदि रायो बिदि बुङो अब्ला आर्मिफ्रा आंखौ सोबाजों सोबाजै सोबाबाय आं जेराव खांग्रांबोबाय आरो जेब्ला खांग्राङो अब्ला फिसाजोआ बोखांदों फिसाजो बोखांनायखौ फिसाजोखौबो नाखाना दङ बिसोरो ओमफ्राय फिसाजो आंखौ बांदों दाबुंसै जेबो दारायसै आफा ओमफ्राय आंबो आलौनाय सानाया थानो हायैखाय बिसोरखौ राजोंनानै रायदों आंखौ मानो गावनांगौ नोंसोर मा दायनि गावनांगौ आं मा मावदों नोंसिनि होननानै बिदि रायबाय थादों आरो असेयावनो बिसोरो गावसोरबो हाबनानै गावसिनि सिलायखौ दोननानै गावसिनि बिनबिसजों फाननानै आंखौहाय जोंनियाव खम्बल बिनानै लांबाय आरो गावसोर लांनानैनो गावसिनि हस्पिटालाव माबा लांग्रोदोंनो काजलगाव आंथ' थाल मोनलाङाखिसै ओमफ्राय लवार आसामावबो लांदोंनो बेयावबो थाल गैया गोबां बायदिसिना सोंदोंनो आंनियाव आं खोथानो रोङाखिसै गुवाहाटीयाव जेब्ला लांनानै अपारेशन खालामलायनानै अखानाय मायो अब्लासो आंहा खस्थ' मोनदों जादों बे जाथाया जानानै दिनैसिम गोलाव सम जालांदों नोंथाङा नोंथांनि जितुनाकि देहाखौ नायबाथ' बिराद खस्थ'नानै दङ बोलो गोनां खामानि मावो स' नोंथाङा सरकारनि बिथिंनिफ्राय माबाफोर सहायफोर मोनदों नामा सिगांनि सरकाराथ' एसे नायफैदोंमोन आं गैयै समावहाय आंथ' नुवाखिसै बिसिनि सारादु खुंनाय मानाय सिगांनि बिपिएफ सरकारा
마나이프코하이 무학시앙에 회사회 등등 14%네 이제는 단위 소르카라토 세이 그야나 단위 소르카라토 군치에 당하니 웅바이마네 마네화이 단위에 런지 연마 이네화이 마 카마니 퍼르나 하나이나 마사라 온나네 이디디 대양 이디디 자나이만시 다토 제부만 그야 대 연프로 마나이 힘든구나래 다심도 그야르니 그래서 코스토 자난동 하이블라 단위 소르카프라 앙이 피샤프르네 카마니 퍼르일라 놓고라 탄한 탄한 타게 무장자고 말해 다토 자이 비탕무나 보르렌 스모사메오 하이 비타민이 부르는 세모사네요. 이 다케는 냉탕하거든요. 하이 굴리가오 자나요. 자나네 피베. 나베 비타민이 부르는 세모사가 만스프라드니 시모하이 문세 속지 그진그라파 속지 라나네 피베. 나 비타민이 사용하이 냉탕하마 문세 가오라이호네. 온나니 아니 노쿠르코 나일라토 무장자고문 비타민이 마아증나 쿠스토문바이 앙부야 피샤프르코브 저리바이디 저튼 라나고 제천 라나고 내 노크라운 사치 피샤프 동안 사투도 사브리 동거 사브리요 다 산이야 하바자바이 산이야 사실 하바자바이 후와 사브야 내실의 피오 별산이야 사실 산이야 비하사브 내가 두 푸른가나 포랑이야 다 사실 동네 녹음료 고스터고 마이러스 나바가 시아부고 다 푸른가나 마오노가 할래나라이 다가 비샤고 일래 포랑이네 아살라고 포랑이나 학생이래 네, 진짜는 논다. 뒤에 갔어라. 너 그런 말이 실리. 너 그러. 그린 코너로품. 반나린. 에 그런 거 다게 다가 비싸게 하나들아 코스다와. 이제 안에 린 더린 코너로품. 솔리. 자네 프라토. 사버도 이사도 못 해도. 사시야 이사도 못 걸어. 나 말로 그래 하는데 못 가. 나 그런 거 하나 있니? 많은 거 있냐? 사시. 보르렌 서진이 시모사는 바 타나이 비트나키 네카니 노프로가 하이자는 네르자 브레이 마테니 탐지 드니니 딘칼 노벰버 칼리 마브레이 자동은 능타 마바디 무자무지 자난능만 자타이니 게저자 아래 디니시 마바디 코스토 자타는 마바디 기쿠나니 도마 비토 위바라오 생미 사무디세요 인디기프 타임은 NDP를 타네요. 생리감이요. 하여튼, 마이 한해부터, 집라 마이 한해부터, 노이무 트리스타리. 몰라, 도스라자티플, 그방, 마이, 가만히 먹는 구인할래, 마이 한해만에. 이스모비 타네, NDP프라, 아, 닝신이 마티비라, 구분구분 만시피라, 다, 감이올라이, 롤레, 공부해. 지금 도스라우 예레난 탕토는 실리비디바. 예레난 탕토드, 능서브, 니신이 타케베 무장, 정이 타케베 무장, 하나니, 정공라이등, 네. 이제 하나니, 방용은 위에 사릉라이나 탕등, 이제, 탕바이. 장안이, 단에, 산내 샨타미 유나오하이, 푸입신가야래. 푸입신의 그정도 코버기야. 이정도 가만히 먹어봤으네. 네. 푸입신하니, 산시 타나니, 오카나의 사실을 그 푸이등을 비고, 사시아를 그 리든 랑나요. 사실, 그, 든, 랑, 나, 용, 해, 동, 파, 나, 부, 나, 이, 라, 마, 오, 르, 그, 문, 든, 다, 니, 비, 동, 파, 나, 부, 그, 라, 푸, 코, 라, 키, 나, 니, 징, 르, 푸, 샤, 하, 랑, 랑, 고, 디, 비, 디, 징, 나, 봉, 바, 비, 디, 비, 디, 봉, 냥, 타, 징, 르, 푸, 샤, 기, 야, 비, 디, 라, 징, 가, 본, 흑, 니, 징, 흑, 마, 라, 코, 든, 왜, 푸, 샤, 라, 집, 라, 비, 디, 노, 브, 라, 다, 니, 동, 파, 아, 구, 부, 가, 랑, 바, 이, 마, 카, 시, 니, 바, 이, 니, 동, 파, 사, 켈, 코, 마, 카, 시, 야, 회사 라인에 당나야 회사고 흡입하나 흡입이야
मोनायावहाय बिसोरबो खोथाना लाबायनो मबाव लोगो मोनगोन ना सोंनायाव जों बै उमुक गामियावनो थायो उमुकनि न'खराव थायो होनना जेब्ला बिदि होनो दे जाबाय होनना थांबाय थांनाया दाने फैसाखौ होफैखोना होफैदिया बेलासि मोनासौब्ला होजोंहाय मायाव था आर्मिफोरनोहाय उग्रपन्थी दं बिदि बिदि जोंखौ फैसा बिदों होननानै बे आर्मिफोरखौसो लिंबोबाय जाहैदों बिसोरो नै बिसोरो लिंबोजानानै मोनानि दसथासिमाव गैया होनना थांफिनदोंमोनो गामियाव हाबखाखैनो बिसोरो जेब्ला मोनानि थिनथा सम अब्ला थिनथायावहाय दंथारो नोंसोर मा गैया आंखो होननानै लिंना लायफिनदोंनो उमुगावनो दं खलानावनो दं होननानै बिसोरनि उन्दुनायखौ नायनानै थांनानै लिंना लायदोंनो जबरदस्थि जेब्ला लिंना लायो अब्ला दानि बिसोर फैफिनबायनो बेंजोबबाय बेंनानै थानायावहाय दानि सोरांबाय फास्था जाबाय फास्था जाब्ला न'नि मालिकआ खिनो होननानै मालिक हिन्जावा थांबायनो ओंखारलांबाय ओंखारलांला आर्मिया नुजाबायनो गय बारिजों लामायाव दाने जे नुजाबाय आंनि न'खरा सेस जाबाय दिनै गैले होननानै खियाखिसैबो नोयो खिनो ओंखारनानैनो फैफिनबाय दानि बे उन्दुनायफोरखौ सिखौ बोरलामा होनना नोंसोर खादो दिनैहाय आंनि न'खरखौ जाबाय नोंसोरो होननानै दानि बिसोरनि सिखौ बोरलामा होननानै माबाबाय जादों बिसोरो जिखांबायनो जिखांना ओरै दानि आर्मिफ्राथ' दंजोबनो दानि आर्मिफ्रा होसोबायनो माबाबाय दानि सासेखौ गोबाख्रबबाय जाय सिलाय लादों बेखौनो गोबाख्रबबायनो सिलाया खबाराव सोना लादोंमोननो